खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बे समाव पाकिस्तान आरो भारत हादरनि जे दावहा बे दावहा दोनथ'नाय लोगो लोगोनो बे समाव पाकिस्तान एयारपर्ट अथरिटिया बे समाव इन्डियान एयारलाइन्सखौ बेखेवना होबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव थांनाय पहलगामाव जानाय जे गिख्रंथाव खास्रि बिस्रि जाथाय थामहिनबा बे समाव दाय गैयै सा 27 दाय गैयै भारतारिफोरखौ जिउ फोजोबनाय जादोंमोन आरो बे जिउ फोजोबनायनि उनावनो बे समाव मोनसे खिथेर होखारनायनि मोनसे थासारि सोलिदोंमोन थामहिनबा भारत पाकिस्ताननि गेजेराव मोनसे दावहा सोमजिनो थाखाय नाजादोंमोन थामहिनबा दाय जाबसिनलायनाय बे सोलिदोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार बिथां शेहबाज शरीफ बिथाङा बे समाव 24 एप्रिलाव इन्डियान एयारलाइन्सखौ बन्द खालामनाय बा बन्द फोसावदोंमोन आरो बे बन्द फोसावनायनि उननिफ्रायनो भारतनि जेखिनि एयारलाइन्सफोर बे पाकिस्तान जानानै दावबायनो हायामोन आरो बेखौ लानानैनो बे समाव गोबां दाङाबाजि थामहिनबा बे समाव गोबां दावबायारिफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन आरो बे समाव भारत आरो पाकिस्ताननि जे दावहा बे दावहाखौ नोजोर बोनानैनो हादरावबो 27 एयारपर्टखौ बन्द फोसावदोंमन आरो मैयानि सानाव थामहिनबा 10 मे 2025 मायथाइयाव भारत आरो पाकिस्ताननि जे दावहा बे दावहा दोनथ'नायनि मोनसे बिथांखि लानाय लोगो लोगोनो पाकिस्ताना इन्डियान एयार स्पेस लाइनखौ बे समाव बेखेवना होबाय होननानै फोसावथाय होनायखौ नुनो मोनदों आरो बे फोसावथायखौ होदों पाकिस्तान एयारपर्ट अथरिटिया बेखौ एनाउन्स खालामनानै होनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव भारत आरो पाकिस्ताननि जे दावहाया सोलिबाय दंमोन थामहिनबा बावैसो सान सिगां पहलगामाव जानाय जे खास्रि जे दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबनाय बे जिउ फोजोबनायखौ खिथेर लाखिनो थाखाय बा खिथेर होखारनो थाखाय भारत हादरा गोख्रों जुजिदोंमोन थामहिनबा नाजादों आरो नाजानानै अपारेशन सिन्दुर बिमुंजों पाकिस्ताननि टेररिस्टफोर जाय उदखारिफोर बे उदखारिखौ फोजोबस्रांनो थाखाय अपारेशन सिन्दुर बिमुंजों गाग्लोबदोंमोन आरो बे गाग्लोबनायाव गोबां मोननै हादोरनि गेजेराव खहा जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ नोजोर बोनानैनो जे सावरायथायखौ बा गोजोनखौ हास्थायनानै बे समाव दावहा दोनथ'नाय मोनसे रादाय जादों आरो बे रादायनि उननिफ्रायनो पाकिस्ताना इन्डियान एयारलाइन्सखौ बे समाव बेखेवना होबाय होननानै एनाउन्स खालामदों पाकिस्तान एयारपर्ट अथरिटिया आरो बेनि उनावनो नुनो मोनदों जे बे समाव अख्राङाव गोबां बिबांनि बे समाव बिरखंखौ नुनो मोनदों थामहिनबा बे समाव पाकिस्तानावबो बे समाव बिरखंखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव भारत आरो पाकिस्तानखौ नोजोर बोनानै थांनाय 24 एप्रिलाव जिहेतु खौरां मोननाय बायदिब्ला 24 एप्रिल 2025 मायथाइयाव जे इन्डियान एयारलाइन्सखौ बन्द खालामदोंमोन आरो बे बन्द फोसावनायनि उनाव गोलाव सम बे समाव थाबथानानै थादोंमोन जे पाकिस्तान जानानै दावबायनाय बा इन्डियान एयारलाइन्सफोरा बन्द जादोंमोन आरो बेनि उनाव थामहिनबा मैयानि सानाव दावहा दोनथ'नाय मोनसे रादाय जाखांनायनि उनावनो पाकिस्तान एयारपर्ट अथरिटिया एनाउन्स खालामना होदों जे बे समाव इन्डियान एयारलाइन्सखौ जेरै दं एरैहाय नर्मेलि खारफिनाय जागोन होननानै फोरमायथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो जे इन्डियान एयारलाइन्सनि थामहिनबा पाकिस्तान आरो इन्डियानि जे गेजेराव जे दावहा सोमजिनायजों बन्द थानाय जे एयारलाइन्सनि जे आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोलजि गैस्ट्रोनोलजि यूरोलजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफि ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सी सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।